Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ पेलेस्टाइन आरो इजराइलनि गेजेराव दावहा पेलेस्टाइन आरो इजराइलनि गेजेराव सोमजिनाय दावहानि खौराङा सुराङाव फैदों बे गाग्लोबनायाव जेराव दासिमाव माखासे सुबुंफोरनि जिउ गोमाबाय मैया मंगलबार खालि पेलेस्टाइननि हामास हानजाया दासिमाव गेदेरसिन गाग्लोबनाय महरै इजराइलाव 130 रकेट बेरफ्रुसार होदों मिथिनो मोननाय बादिब्ला बे गाग्लोबनायाव समिया सान्टस मुंनि सासे भारतारि आइजोनिबो जिउ खहा जादों समिया सान्टसआ थांनाय 7 बोसोरनिफ्रायनो सासे 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे फिसायखौ लानानै इजराइलाव थाबोबाय थादोंमोन टाइम्स अफ इजराइलनि फोरमायनाय बादिब्ला हामासनि गंसे रकेटआ समियानि न'आव गोग्लैयो जायनि थाखाय बियो जिउ गोमानो गोनां जायो इजराइलनि फरेन मिनिस्ट्रिया मिथिहोयो दि खमैबो 130 रकेट बेरफ्रुहोयो आरो जेरुसालेमाव गोख्रों हिंसायारि थासारि गोसारहोयो नैथियाव दङ दिनै बर' बिमानि सान दिनै 12 मे गोथार बर' बिमानि सान बर'फोरनि थाखाय दिनै एबा 12 मे खालारा थारैनो दुखुनांथाव एबा बिखा खामथावना सान 1988 मायथाइनि 12 मे खालार एबा दिनैनि सानावनो बड'लेण्ड सोमावसारनायाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सराइबिल आरो मतामबिल गामिनि गायदे बसुमतारी आरो हेलिना बसुमतारीया पुलिसनि गलि गावनायजों खास्रि बिस्रि जिउ खोमानो गोनां जादोंमोन आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनाय समाव दाय गैयै साद' बर' हौवाफोरखौ सराइबिल पुलिस थानानि पुलिसफोरा हमना लाना थांनाय समावनो गायदे बसुमतारी आरो हेलिना बसुमतारी बिथांमोना बर' आइजोफोरखौ जमा खालामना गावसोर सिगां जानानै हमजानाय बर' हौवाफोरखौ पुलिसनिफ्राय रैखा खालामनो नाजादोंमोन आरो दाय गैयै सुबुंफोरखौ हगारनांगौ जै बर' बिमानि जै बर' हारिनि बायदि स्ल'गान होनानै गारिखौ हमथानो नाजादोंमोन नाथाय पुलिसा हरखाब गलि गावग्लुंनाय जाथायाव गायदे बसुमतारीया जायगायावनो जिउ खोमायो आरो हेलिना बसुमतारीया गोब्राब जोखोम जानानै उनाव थैनो गोनां जायो थामथियाव दङ आसाम सरकारनि गोदान खान्थि कर'नानि थासारिखौ नोजोर बोनानै रायजोआव गोदान बिथोन रायजो सरकारनि गोदान बिथोन बादियै बेलासि 1 रिंगा जानाय लोगो लोगो गासैबो दखान फहर बन्द जागोन रायजो नाङैनो 15 साननि थाखाय सप्ताहिक बाजार बन्द जागोन बेलासि 1 रिंगा जानाय लोगो लोगो हटेल रेस्टुरेन्ट बन्द जागोन हटेल रेस्टुरेन्टफोरा होम डेलिभारि खालामनो हागोन गासै सरखारि आरो सरखारि नङै मावख'फोरा 15 साननि थाखाय बन्द जागोन हाबा एबा धोरोमारि हाबाफारियाव 10 सुबुंनि बारा थुबुर जानो मोना साखा खबनै गारि एबा मटर साइकेलाव सासेनिल' गनायथि होदों पेसेन्जार गारिफोराव 30% सुबुंल' दैखांनो हागोन बेलासि 2 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम रायजोआव कारफिउनि गोहोम बेलासि 2 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम साधारन सुबुंनि थाखाय थांलाय फैलाय होबथानाय जादों बे गोदान बिथोना गाबोन 13 मे एबा बृहस्पतिबारनिफ्राय गोहोम गोग्लैगोन ब्रैथियाव दङ रायजोआव कभिड-19 नि थासारिखौ सामलायनो आरो नायबिजिरनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गुबुन 6 मन्थ्रिफोरनो जिल्लाफोरखौ राननानै होनाय जादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो माजुलि मन्थ्रि रन्जित कुमार दासनो बरपेटा बजालि आरो बङाइगाव मन्थ्रि अतुल बरानो जरहाट आरो गलाघाट मन्थ्रि इउजि ब्रह्मनो क'क्राझार चिरां आरो बाक्सा मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिनो नलबारि कामरुप आरो उदालगुरि मन्थ्रि परिमल शुक्ल बायद्यानो काछार हाइलाकान्दि आरो करिमगन्ज मन्थ्रि केशव महन्तनो नगाव आरो होजाय मन्थ्रि रानुज पेगुनो धेमाजि आरो लखिमपुर मन्थ्रि अशोक सिंघालनो सनितपुर दरं आरो बिश्वनाथ मन्थ्रि जगेन महननो वेस्ट कार्बि आंलं इस्ट कार्बि आंलं आरो डिमा हासाव मन्थ्रि सन्जय किसाननो तिनसुकिया आरो डिब्रुगड़ दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।